नै बेखौहाय बियो सौहैसिगोन आरोना नैबे जाहैबाय जोमग्रा आरो ब्लाउस जोमग्रा नै नों थाङा मा नों थादो आबैजों दे आं दा फैफिनगोन मिथिबाय थाथ' हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैदो आङो दिनैहाय मा दिन्थिलांनो हायो नायलांबाय थादो आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आङो थांनो नागिरनाया जाहैबाय दिनैथ' बाजारखौबो एसे दिन्थिलांगोन आं नोंथांमोननो जोंनि लकेल बाजारखौहाय माबायदि बाजार जायो ओमफ्रायहाय बेनिफ्राय नै बे जिनिसखौ आङो हैनो नागिरदों क'क्राझाराव हरफानांगौ दङ बेखौहाय आङो मेजिकफोरजों हरफागोन आरोना मेजिक मोनो ना विंगार मोनो जायखिजाया जाय डाइरेक्ट दङ ओमफ्रायहाय बेखौ हरफाग्रोसै बेनिफ्राय बाजाराव थांसै आरोबाव बेयाव मा दङ माबा एमब्रयडारि सुनाय ब्लाउस बियो बेखौ मैयानो हरफानो नागिरदोंमोन खिन्थु जायाखिसै आरो मिलायासै माने मैयाहाय गारियानो बारा गैयामोन ओमफ्राय फुङावबो मारै जाखो मिलायासै आरोना मैयासो फुङावसो हाखादों हानायाबो 10थासोआव हादोंमोन हानायाहाय ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय आं मा दिन्थिलांबावनो हायो बाजारावहाय एसे माखासे ब्लाउसफोरबो लायनांगौ दङ ब्लाउस मोनो ना मोना नायलांदो आरो होनदों हेपि बार्थडे लाबो है मा खबाय थाखो ओंखाम जानाया दे जागोन दे जोंना बिबारफ्रा बारफुनानै दंसोगारो बिराद साइज जानानै दङ बे बिबाराबो एकदम बाबाया दै होबाय थायोना ओमफ्राय नै गलाब बिबारा मासे साइज जानानै दङ बारफुजोबनाय ओरैबायदि मोजां जानानै दं ओमफ्राय नै कसमसआबो एसे रिथि रिथाव जाबोबाय माखासे जाजोबाखै गासिबो बे जाजोबबासो साइज नुसिगोन नै बे गारिजोंनो हरफाबाय बाजाराव थांसै ओरैजों भुटाननि कमला जेरैबो दामानि ओरैबो थांजायो जेजोंबो मोनहैयो जागायजेनबायबो बेनिफ्रायनो नै एकदम गोजां बोथोरनि माल फाननाय गुदुं गस्ला आयुर्वेदिक मुलि ना मा जाखो बेलाय मुजा लांनांगौहाय मुजायानो थोआ जोंहा सासेयाबो गोरलैया मुजाखौ नागिरबाबो मोना बेनिखौबो फिसिबाथाय गैला नागिरलाबाय था खबसे आलदा सब गोथाव मोनग्राया अबे नै सब गोथाव जोंनि बेखौ लांनांगौ दा एकदम बे जायगानि गोथावसिन सब बियो पक'रा सि दखानफ्राव हनै आंहा ब्लाउस लायनांगौआ बैयावसो बिहिर जेरावबो स्रां नङा नालाय खुवा नै दाबो 9:30 बारबाय नैबे कुसुगावनि दुर्गा मन्दिर बेयावनो दुर्गा फुजा जाग्रायाहाय बेनिफ्रायनो एकदम स्टार्ट बेसेबांबा गोलाव नै ओरैजोंहाय बेजोंबो नै बेयावनोमोन बाबानि अफिसा गोदो प्लास्टिक बस्था बागान बिजों बिबार बागान नै बेखिनियानो ना सुइटारा बाजार खाथियाव सुइटारनि सिजोनानो बांद्राय गोबाव जाखाया
मैगंआ नै मा लाबोदों दाउ मासे माजों जानांगौ दाउखौ आरो नोंहा बिदै जाबावसै उदै मारामफ्रानोसो गोदौ हमानोथ' मानो जाहोनांगौ लाफा ओंख्रि संखानोसै होमबालाय एवनाय जादो नै लोगोफोर दा आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो मा जिनिसाहाय पार्सेल खालामहरनांगौ दङ बेखौ एसे देखायनि आङो दे नै बिराद बरिया नै बियो ओरैबायदि बरिया ब्लाउस जोमग्रा नै नायदो जा मोजां बानायखादों नै बेबायदि बियो ओमफ्राय जोमग्रायाबो नायदो नै माबायदि बेयाव गाहायाव होदों ओरैबायदि साइज नुखादों ओरैबायदि साइज नुखादों नै हालासो आं बेबायदि गाहायाव नै बेबायदि आराम बरिया जाखादों नै बेजों एसे डार्क कालारल' माबा गानबावदो नै एकदम पुरा बै मा होनो पिंक कालारथारा मा होनो बेखौ पिंक एकदम डार्कआ रानि कालारफोरखौ गानबा बिराद बेरफबखासिगोन आरोना बियो जायखिजायाजोंनो नै बेखौ पेकिं खालामनांगौ दङ ओमफ्राय गांसे दंबावो नै बे जाहैबाय दख'ना जोमग्रा नै दख'नायाबो बरियाखा ओरैबायदि मोजां माबा बानायखायो बेखौहाय माने दबायाव अबे थानांगौ आरामसे बेखौ बानायजोबखानाय आरोना बोरो नैबे जरा लागायनाय जायो नालाय बे जराखौ गोजौजों लानांगौ ओमफ्रायहाय एसे नै आरामसे दबायावबो नैबे आरामसे थाखायो बेबायदि उल्था जेबो आगरखौ नुहोनाय जाया आरोना आगरा उल्थाबा माबायदि जायो नै बेबायदि जायोना ओमफ्रायहाय बे उल्था आगरखौहाय नुहोनाय जाया नै सायावहाय बेबायदि थाखागोन ओमफ्राय प्लास बै जे जिङाव दख'ना आं एसे सायावहाय ओरैनो खोलैनानै गाननायनि दै माबानाया लांनो नागिरनाया मोनोबा गाज्रि मोननाङा आं सायावसो गानगोन दे ओरैनो जास्ट देखायनो थाखाय नै बे थाबायना कालारा बिराद समायखागोन एसेल' थेबगोन बिराद गिदिरखा नै नैबे जे माबा खालामनाय मा होनो बेखौहाय सुथाबनांगौ जायो नालाय ओमफ्राय बेखौहाय आरामसे नैबेयावनो थननो हाखायो नै नुला आरो बेवहाय जान्जियाव थननायजों मानायजों गोमाखायो ओमफ्राय बेयावहाय माबायदि सुयो नै सोरबा ओरैनो दख'नाल' सुग्राफ्रा जायाबो जानो हागौ खिन्थु नै बेयावहाय माबायदि नै बियो आरामसे नैबे आगरखौ आरामसे सुनाय जाखायो आरो बेयावहाय नैबे जिङावहाय नै बेबायदि नङाबा जोंनि गाननाय दख'नाफ्रा उल्थायासो थायोना बेयावहाय खिन्थु बेयावहाय उल्थाखौ खालामनाय जाया आरो एकदम आगरखौनो आरामसे सुना होनाय जायो नै बेबायदि ओमफ्राय बिनि जोमग्रा बेबो सौहैगोन मालायनाव नै गाहायावहाय बेबायदि होदों नै बिराद समायखायो लांसै बेखौ जुनांगौ दङ बेखौ हरनोसै गाबोन ओरैनोथ' नै बे ब्लाउसबो दङ बेनि जोमग्राखौ लाबाय ओमफ्राय आरोबाव
बेनि बायदिनो आरो एखे जोमग्रा आरो बानायहोबावदोंसो नै बिदि जोंनाय दंना एसे गावनि कालारनि मोजां बेबो सिङावहाय एसे जोखानाय जोनाय गैया आरो बेनो ओमफ्रायहाय आरोबाव गाबोन एमब्रयडारि गांथामसो थांगोन आरो नैबेथ' गांसे दाबोनो हायाखै बेखौ दिनै हाहोथारनांगौ आखायाव दंबावो बेयावहायबो होगोन ओमफ्राय नैबे आखायावबो होगोन गाहायावहाय बे ओमफ्राय र' मा दंबावोमोनफालाय आं सोनानै दोनखाबायमोनहाय माखासे नैबेनानो गांनै बे गोसोमनानो गुफुरबो ओमफ्राय नैबे दख'नायाव सौहैगोन एकदम बे माबाया डिमान्ड जानानै दंथारो नालाय एकदम नैबे आगरा बे आगर रेड कालार नै बेबो गाबोन सौहैगोन बेखौबो दोनखाबाय दा बेखिनियानोसै आरो दा पेकिं खालामसै आङो बिसोरखौहाय होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै दे नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं